Good evening गासैनिसिमबो मामि मा जाखो नोंलाय फै इयाव रायलायनो मानसिफोरजों फै नै मामि नोंनि दिदिमोन दङ इयाव फै फैद' लोगोफोर सोर फ्रि जादों दान्दिसे रायज्लायनि फै मामि रायलायनो दादिमोनजों फै इयाव जिरायना रायलायगोन फै हेलौ लोगोफोर मा खबर बेबि बेबि इयाव नुवाना बाबानियावसो बेबि sak नांगौ थां पापानियाव बि थां पापानियाव बिफा देखायना होलाय हनै दनजित गयारि हाय हेलौ फै दसे रायज्लायनि लोगोफोर माबा गोसोम नांजोब्बाय देलायबाय आंना मिनिथावना देलायबाय आं दिनै आइ मानोथो बेलाय मैलासो नांगोन मामि गैलाहाय जों हुगानोसै नाफाम मा जाखो असायसै बिसोरनो आयै बिसोरा दाखालिनिफ्राय लेंहर होनबाय थादोंमोन बियो जोंखौ आलासि जानो गैला होमबा जेबो नङा दे रन्जित गयारि मा खबर आब' मोजां फंबाय मोजां मानो बोखारनांगौ दे ने इसे जाहैनायल' रावबो एसेल' बे खनसेल'नो ज' एसे होनानै सेंग्राफोरनि आखलालाय आरो दावदैखौ रुवा बाजै मामलेट जागोन जा प्रभा वारि मा ओंख्रि खि आब' जोंना ओंख्रिया ना माबा ओंख्रि गैयाहाय दिनै मिरामिस माबाबो जानो लुगैदोंमोन बाजै मा होनो औवा मेवाइ बाथोन मैया जानाया गोथावनो माबा सयाबिनजों जोगोनार ओमफ्रायो दावदै मामलेट जानोसै दे लोगोफोर फै दे लाइभ स्ट्रिम लाइभआव खेबसे रायज्लायनि नोंथांमोना रायज्लायनो होनबाय थायोना आंजों लोगो मोना नालाय मबाइलावनो फैदो लाइभआवनो एबार दे लाइक खालामना होदे सोर नायदों नोंब'नि थाखाय बिनानाव साननानै होनदो सोरबा बिब' सोरबा नानि न' सिङाव बिफाजों मबाइल नायनो बिबाय थादों दैज्लां बोथोरनि रायज्लायनो आं नोंथांमोनजों गावस्रा नायनानैसो थादों हनै कमेन्टखौनो खालामा नोंसोर कमेन्ट खालामबासो आं एन्सार होनो हायोना फै दे मा नामलै बेलाय बर' नंगौना नङा नकियां आन'कनिया बापरे मा नाम हाय हाय हाउ आर इउ हेलो आई एम फाइन
फै दे लोगोफोर दसे दान्दिसे रायज्लायनि। ममिता नार्जारि ओइ हाय हाय हेलौ फैद' दसे रायज्लायनि। सानथालि हाब हेलौ मेडाम हाय हाय सार हेलौ हेलौ बाजै थमास बसुमतारी हाय आगै माब्रै दं? दैज्लां बोथोरनि माब्रै जादों जोंना आसामा माथो लोमजोब्बायनो जायगा जायगा खन्द' खन्द'। थमास बसुमतारी दिनैसो फार्स्ट टाइमलै बाजै नोंनाव आदसा दे मालाबा मालाबा बिदिनो सम सम फैनांगौ ना। फिकि मुसाहारि सिस मा बेलाय सिस नुथारदों आब' दख'ना गाननायखौ आदसा साइज नुदों ना फिकि बसुमतारी थेंक इउ स' माच डियार थेंक इउ। रन्जित बर' हाय हेलौ Nokiang Anoko yang new subscribe. Okay, sister, I am Naga. Okay, thank you so much. Thank you. Thomas Bसुमतारी भिडिअफोरखौलाय नायनाया नायबाय थायो फेसबुकआव आं आदसा अके थेंक इउ मदनि ब्लग हेलौ आगै मा खबर मोजां आब' मोजां जोबोद मोजाङैनो दङ दासान्दि रन्जित बर' हाय हेलौ मदनि ब्लग्स मा ओंख्रि जाखो आगै ओंख्रिया जाथ'वाखै आब' संगासिनो दायो सयाबिनजों आलु ओमफ्राय दाउदै मामलेट दिनै जेबो गैया मिरामिस ओमफ्राय माबा दंफायो होनदो मिरामिसबाबो दाउदै बिलुना ब्रह्म मासि साइज नों सना आदसा थेंक इउ डियार थेंक इउ थमास बसुमतारी नानिखौ किउट नुथारो आं आदसा नानिया बिराद दुस्थ'बो अनजाथावबो दानिया मैया लोमजादोंमोन मैया दाखालि साननै सानथाम जाबाय एसे स्मार्टसिन जाबावबाय आरो सतिराम कामान हाय निब बाब्रे बर'सो ना मासो मिथिला दे आं हाय नब माने मा मिथिला आङो हेलौ हाय थमास बसुमतारी अबाव थायो नोंसोर बेंगालराव थायो नामा औ जों बेंगालरावनो थायो ओमफ्राय माबायाव थायो मा होनो राममति नोगोर मदनि ब्लग्स दाखालि सिस्टारनि थैनाय खबरा बोरै जाखो आगै गथ'फोरा सोरजों थाखो आदसा दाखालि ना अनिमा बसुमतारी निमाया दाखालियो सारादु खुंबाय न'आवहाय ओजोंहाय गावसिनि माबा बेंथलावहाय बेनिफ्राय गथ'फोरा हिनजावसाखौ सिस्टारफोरा लांबाय ओमफ्रायो हौवासाफोरखौ फादारफोरा लांबाय आरो ना फरायनायनि जेबो प्रब्लेम गैला बिसोरखौ फादार सिस्टारफोरा नायसिगोन आरो ना ओमफ्रायो बिफायाबो हासबेन्डआ ना बे अनिमानि हासबेन्डआ बिदिनो कम्पानिफोराव मावनानै थायो आरो ना मा होनबावनो ना बिसोरनि माबाखौहाय गोसोखांबा बोरैबा दुंखाव मोनजोबो गोजांस्रिवजोबो बिखाया बोरैबा खामनाय मोनो आरो उपेन बसुमतारी नों गथ' लाबावला नों आदसा गथ' लाबावला माने दायो इमान देरथ'वाखैना नानियानो गाइखेर गाराखै मा गथ' लाबावनो दानो इमान जल्दि लानो हाया मा होनो डिपजिट फेरि थायाबा ना डिपजिट सिगां थाग्रोनांगौ बेनिफ्रायसो गथ'खौ खांनायनि प्लानिं खालामनांगौ आरो ना अब्लाबो दायो जेबो प्रब्लेम गैया जोंहा नानियानो गाइखेर गाराखै दायो गथ' लानायनि माबा गैथ'ला आरो सासेयानो देराखैबा ने देनां देरबा नायनोसै मा जायो माथो सरखारनि रुल बायदि सानै खांनांगौ होनलायनाय खोनादों नंगौना नङा मिथिया खिन्थु अहाबाय सासेयावनो आङो ओरैबायदि खस्थ' मोनो बिमाफोरासो मिथिगौ थमास बसुमतारी गामियालाय अबाव ओमफ्राय जोंना गामिया क'क्राझार बासबारि गोलैयो थिपकाइ बासबारि ओमफ्रायो दिखियाजुलियावबो दं बेनिफ्राय धेमाजियावबो दं मोनथाम जायगायावबो आरो ना मायो सतिराम करण
हेलौ बाजै आच्छा नों बर'सो आं नोंखौ बेलेग जाथि साननाय हेलौ हायागै देरहा ब्रह्म दिनैसो फार्स्ट टाइम हामा मोननाङा दे आयु मानो हामा मोननो मोना दे थेंक इउ फैनायनि थाखाय मदनि ब्लग्स जोबोद दुखु मोनो सिस्टारनि खोथा औ मा होनो मा जाहैगोन नोंसोरलाय हा औ सवाबिन जोगोनारजों संनो होननानै बिफा रुला दावदैखौ मामलेट जानो लुगैदों मामलेट जानो लुगैदोंमोन अमलेट आंना जायोलै जायो मदनि ब्लग जोबोद दुखु मोनो सिस्टारनि खोथा नंगौथ' आरो मानो होनोबा गथ' सानै थालांबायना उन्दै उन्दै जोबोद दुखु मोनो जोंबो ममिता नार्जारि आब' थेंक इउ डियार थेंक इउ थमास बसुमतारी सान्दिया मोना अबेनि आच्छा सान्दिया मोनाथ' माबानिसो माने चिरां इथिं साइडनि चिरां ना मा आया गोसोआव बावलायलांबायसो आंहा क'क्राझार साइडनिनो आरोना बिसोरबो बेंथलथ' नङा सान्दिया मोना बिगोल्स मोनहा थांनांगौ र' बिसानाव थास' बिबारा मोनफ्रुजोबना दं थास' बिबार लायनो थांनाय जागोन ना जाला बे बोसोराव गद गैला मानो होनबा बिराद गोजान जायो जोंनिफ्राय रामा टुटु हाउ आर इउ बाजै मोजां आइ एम गुड आइ एम फाइन थेंक इउ स' माच थमास बसुमतारी सोर दं बाजैनि लाइभआव लाइक होनानै थां बाजैनो आच्छा थमास बसुमतारी दे लाइक होना गालां दे आया होनांगौब्रा ने खबाम लाहारि हाय आब' हेलौ डियार हेलौ किशोर वारि हेलौ हि नामा किशोर हाय बिलुना ब्रह्म सना नोंखौ अनथावथाव नुयो आं आयै सना होनलायदो थेंक इउ तानुराम बर' बेंगालर बबे जायगायाव थायो जोङो राममति नोगोराव मदनि ब्लर चिरांनि सान्दिया मोनहा औ बे बिगोल्स मोनहाखौ सोंदों साथिराम कमन गुड नाइट बाजै गुड नाइट आगै गुड नाइट थमास बसुमतारी माथो लाइकखौनो होथाराखै ओंहाय लाइकखौनो होआखै इसोरो नायनानै ने दे लाइक हरदो दे एकदम मोनसेल'सो हरनांगौ दा नैबे आसि बिमाजों दे अमित नार्जारि जागोन ना वाव नाइस आब' थेंक इउ डियार थेंक इउ मदनि ब्लग्स लाइक डान आगै थेंक इउ स' माच थेंक इउ बिथराय रामसियारि मा खालामदों आब' मा ओंख्रि जाखो आब' आं दायो लाइभ फैगासिनो जेबो खालामाखै इनिफ्राय ओंख्रिया जोंना जोगोनारजों माबाजों सवाबिनजों संदों इनिफ्राय अमलेटसो होनफ्लांनो नागिरदों आंहा अमलेट बनायनो नागिरदों दावदै अमलेट अन्थाव सान्दिया मोनहा चिरां डिस्ट्रिक्ट रानिपुरनिसोलै आब' औ आं बेखौनो बावबाय थायो सिक्स लाइक आब' औ दे थेंक इउ स' माच अख्रां नार्जारि रानिखौ फेदेरग्रो आगै बिनि उनावसो ला नंखागौना नानियानो दायो नै 2.5 इयार्सल'सो जादों ओमफ्राय बेखौ 3 इयार्स माने 3 इयार्सनिफ्राय फ्रि केजियाव हरनोसै इनिफ्राय आं नै दा दिनै 8 थारिख 11 थारिखनिफ्राय आं बेखौ माबायाव प्ले स्कुलाव हरनोसै नानिखौहाय स्कुलाव हरनोसै दा 11 थारिख बे मासनि ओमफ्राय नेक्स्ट इयारावहाय 3 इयार्स जागोन ना फेब्रुवारियावहाय होमबानिया बेखौ स्कुलाव हरनोसै आं प्रि नार्सारियाव ओमफ्राय थमास बसुमतारी फेसबुकआव आं कमेन्ट खालामोबा रिप्लाय हो दे बाजै हाब आङो नुबानो होखायो गासैनोबो होखायो आं नुबानो ममिता नार्जारि हमको नहीं आया मा बिलाय बा नहीं लाइव वीडियो कॉल मैं समझ में नहीं आया हमको नहीं आया बा नहीं लाइव वीडियो कॉल मैं समझ में नहीं आया क्या लिखा है आपने मदनी ब्लग्स लंके मुसाहारि ब्लग मा खबर ब्रादार औ बेयो मा खबरथाय लंके मुसाहारिया आंखौ दाना आजिखालि माबा लादो कमेन्ट होला इउटुबावबो आङो नायो बिखौ
लंके मुसाहारि मा खबरनो मदननि ब्लग सोंदों आब'आ नोंखौ देंखो मा देंखो बरगाव मा खबर आब' नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आब' थेंक इउ देयार थेंक इउ मोजां आंनि खबरा जोबोद मोजाङैनो दं इसोरनि अननायाव नोंथांमोननि सापर्टआव ओमफ्राय र' गोजौआवसो थांबाय नामा उन्दुखो ना माखो नानिया मबाइल नायदों थमास बसुमतारी नानिया मबाइल नायगासिनो र' दा देखायगोन आङो गणेश बसुमतारी गुड नाइट आब' गुड नाइट आगै गुड नाइट बिथराय रामसेरि आब' ब्लाउस गाननाया बांसिन साबसिन नुसिन बावगोन आब' आदसा नै गोदानसो गस्लाया गोदानसो ओइ फैलाय हनै सासेया डिस्टार्ब खालामनो आंखौ जेकेटखौ फुना होदो दां बाजै थांलाय मामि आनैजों जेकेट खुजालाय आङो माबायावसो थांनायमोन मा होनो मार्केटावसो थांनायमोन ओमफ्राय बेखौनो गाननानै थांबाय आङो हाय आब' सना मिजिं बसुमतारी हेलौ आयौ रांखिनिथार दाउ बिमाथ' आरो थमास बसुमतारी ओरैनो मा जब मावो आङो ओरैनो बिउटिशियान मावो बेनिफ्राय हेड्रेसार ममिता नार्जारी पूजा के नाम हिंदी मतलब मोमिता नार्जारी पूजा के नाम हिंदी मतलब क्या बोल रहा है मुझे समझ में नहीं आया कबाम लाहारी मा नाम फेसबुक ना मुङा बे एखे नामानो आंना सिसिलिया नार्जारियानो फेसबुकआवबो इन्सटाग्रामावबो जिखुनु बे मोनसे नामानो आरोना आंना मर'नि ब्लग्स नै दादा फन फरिदों दादा फन हरदों सना दादा बिसोरनो फन हरलाय नै आंनाव फन फैदों आब' मा ओंख्रि जाखो गणेश बसुमतारी एलाय फिसाजानि मामि र' मामि र' नायगोन र' बेबि नायगोन र' गस्ला गुफुरा र'लाय नै नानिखौ देखायदों नै नायलाय मामि नायलाय ओरै नायलाय सना गाबदोंसो नै बुलायलायबावसो दाम गैलायलायै माथो सेभ खालामोहाय मानसिफोरनि माबाखौलाय कन्टेक्टखौलाय सरि मोनबाय आं नोंखौ र' दा हरफिनसै ओइ फेनखौ होलाय बाजै एदथ' गरम मोनलाबायबाय आंहासो र' ओरै लानोसै आं न'थार आंना फिसाजोआनो जा दुस्थुखा आब' मा ओंख्रि जाखो गणेश बसुमतारी ओंख्रिया जोंना माबासो संगासिनो दायो जाथ'वाखै जोगोनारजों सयाबिन ओमफ्रायो दाउदै अमलेट ओंखाम जाबायना जायाखै आब' बिउटि बर' जाथ'वाखै नानि जाथ'वाखै गणेश बसुमतारी नानिखौ देखाय आब' नानिया नैहाय नै मामि इथिं हायलाय हायदो दे हायदो आयु मबाइल नायबा बिदि नेयो रावजोंबो रायलायनो नागिरथारा जाखांबाय ना आब' मिजिं बसुमतारी जाथ'वाखै नानि जाथ'वाखै बिथराय रामसियारि हिट कन्टेन्ट लाबोयो आब' नों हिट मोनो आं नोंनि रायलायनायखौ आब' आदसा थेंक इउ आंहा भिडिअसखौनो बनायनि इन्ट्रेस्टखौनो जाला आजिखालि होस्रालानो आं होबालाय मोजां आर्निंबो जायो बेनिफ्राय बारा इन्ट्रेस्ट मोना आङो माने आङो मेम'रि हिसाबैसो गालांनाय जायो भिडिअसफोरखौ ब्लगफोरखौ बेनिफ्राय मालाबा आङो ससियेल मिस गाइड होग्राफोर माबा भिडिअस नुबाय थायोब्ला माने थानो हाया आङो बुंनो लुगैयो बेखायनो आङो ससियेल मेसेजनि गेजेरजोंहाय बिदिनो फंसे फंनै बुंनाय जायो आरो मा जाखो एक सेकेन्ड गावहानो मा खालामना लायो न'हरनो र'दे मादे थाङो इयाव सिङाव थांनानै नायदां
दुना नायथां इयाव ओमफ्राय आंखौ डिस्टार्ब होयोहाय नोंसोरो फिफा फिसाजो फिफा फिसाला सोलायलांबाय आंहा बनेश्वर राभा सुपार अच्छा थेंक यू मदनि ब्लग्स आं थांसै दे आगै अके आब' अके नमिता नार्जारि माबिला दखना ना कर्मा सबसे नया भोजपुरी लाइव वीडियो समझ में नहीं आता है आपका लैंग्वेज माथो थुब्रे थुब्रा थुयोहाय मामि नोङो आखाया मोजां नङा बेना थुला थुलि बाथोन आं खिनि बाथोन नाफाम बाथोन आलु बाथोन थां बाबा नैथांलाय आं रोंला बाबानि मबाइलखौ बाबानो बानायहैथां ओइ सुना नै मा जायो नोंनि मबाइला आं बाबायहाय माबा थुआबो जाया आं बायो बिदि मबाइलखौहाय मा खालामबाय थायो मबाइलफोरखौ लांफै हाबाब आं हालाहाय अयथासार असान्थि फिसाजो आंहा बिफायाबो बिदिनो असान्थिखा फिसाजोखौ नायनानै होआ गावल' नायबाय थाखायो ओमफ्राय ना लाजिदों ओमफ्राय नै मादै मा ओंख्रि माथो बोराबखो रानियालाय बेनो जोंना माबायानो रानियानो बोराब जोंखौ कमल बर' आब' नोंनि भिडिअ नायना जोबोद मोजां मोनो आं आच्छा थेंक इउ देयार थेंक इउ अख्रां नार्जारि माथो बोराबखो नानिया बे नानिया आयै मबाइल थुनो मोनाबानो बोराबो नै ओइ माबे ओरैहाय नथ बिमाया जेराव फैयो बेयावनो फैफायो आं खारनोसै जाथारा बिसोरजों जेबो जाया मोजां रायज्लायनोसै होनबा सिरिनो मादै मा ओंख्रि मा बेयो दिलजिबित आच्छा ओंख्रिया जोंना माबा नानि बाबुसो जागोन ना नानिसो बाबु जागोन ना माबासो सयाबिन ओमफ्रायो जोगोनार ओमफ्रायो दाउदै फिलिप नार्जारि ब्लग आनै सना मिनि हरलाय माबासो बियो मबाइल नायनाया दुस्थ' जाबाय मबाइलल' नायनो बियो मिजिं बसुमतारी मा ओंख्रि आब' सना ओंख्रिया जोंना माबासो मा होनोमोनलाय जोगोनारजों सयाबिन मिनिसोरां ममिता नार्जारि दिलजिबित मा ओंख्रिया बेनोसै बेसा ओंख्रि खोन्थाबावनो होनदो फिलिप नार्जारि ब्लग आनै फिसाखौ देखायहरलाय दाखालि आलफ्रेदखौ मोजां होख्लायबाय आब' बिराद हिट मोनदों आं बिथराय रामसारि आच्छा थेंक इउ मा नै आमाया नायनो नोंखौ हाय होन हाय होनदो दे हाय होनदो आमाया नायदो नोंखौ हेलौ होनदो आमाया मामि ओइ आमाय नायदों आमाय सना हाय होनलाय दावदै जागोन ना नोङो दावदै जागोन दा औ हाय होनदो दे आंखौसो थां हरखाबाय नालाय दावदै जागोन दा दावदै जागोन ना जाया अयथासारखा गावखौ डिस्टार्ब होबाथाय माबायो रागाङो फिरिका देबा मा हाय हेलौ रिबिका गयारि मा खबर सिस्टार मोजां सिस्टार मोजां नोंहालाय मा खबर रिबिका गयारि बिउटि बर' आब' पस्ट खालि दङबा
खबरफ्रा BA कमप्लिट जाना ओरैनो दं। आदसा बिउटिशियान सोलोंनो र' खबर होगोन आङो आं माबायाव मेसेन्जाराव फैबानो जाबाय मिथिबाय मेसेन्जाराव फै माबायाव बे एखे नामानो दे आंना सिसिलिया नार्जारि मेसेन्जारावहाय मेसेज खालामहर बिउटि बर' ड्रिम गार्ल बुरै नुदो दिनै बुरिबाय आयु फिसाजो देलायलायनानै बिजामादै मोनलायलायसिगोनसो एसे बुरिखाबायना मानसिया ओमफ्राय सोरमोनलाय फिर का देवाना माई चाका आदा गैलालै मा बुंखो मैं समझ में नहीं आया क्या बोला है आपने आपका लैंग्वेज मुझे मालूम नहीं है उतना मतलब मुझे बिल्कुल मालूम नहीं है आपका लैंग्वेज आप कहाँ से बोल रहे हैं आप हिंदी बात कर सकता है ओनसुली ब्लॉग चैनल हेलो हेलो बोरा फैदों आंखौ हौवाया बोरा फैदों दहाय खोन्थानायनि आवायलाय फिसाजोखौ थुनहरलायबाय दा मा आं रायाखै रावखौबो रायनोबो होआ रावखौबो अनसुलि ब्लॉग चैनल हेलो हाय डियर हेलो मिनी सोरां बब' बाब्रे मा बुङो मतलब क्या है मिनी सोरां मिजिं बसुमतारी ओंखाम जानोसै आब' आं दा हाबफिनगोन अके जागोन दे ओइ जाखांबाय थाना आंखौ मानो मबाइल होनांगौ बेनोलाय नार्जारि ब्लग नै मानो मबाइल होनांगौनो रायहरगासिनो आदाया नै मामि आमाया हेल' होनदों दे रायलायद' हाय होनदो खेबसे हाय होनदो आयु रानखिनिया दे गेदेंगे होनना मोसादो दे मोसागोन र' आं दिहुननि गेदेंगे मोसानो अके एस' मामि बोलो नै रिनालाय एक्सन मामि मबाइल नायबाथाय गावनो हारसिंनो थुखायो जुलि रानि सर्ट हाय आब' हेलौ आगै हेलौ फिलिम नार्जारि ब्लग बारा एदाव जाथारा मानसिया देनजार रागा जोङो बियो एदाव जास्राया मबाइल नायबाथाय दा मैया लोमजाना हामनानै दिनै रागा जोंग्रा जादों एदावनो हाथारा जुलि रानि सर्ट मा खबर आब' सना मोजां आगै मोजां दा एदावैखौ गुलु मुलु ओइ मामिनो गुलु मुलु दा आमाया नोंखो अनसुलि ब्लग चेनेल नोंनिखौ सापर्ट खालामबाय आब' प्लिज रिप्लाइ खालामदो अके दे जागोन दे आंबो खालामगोन दे अके MK official hello बाजै हाय हेलौ MK official लाइक दान अके थेंक इउ सो माच दे लाइक खालामना होदे सोर खालामाखै ओइ मामि बाबाजों थांलायो ग थां गारि डिस्टार्ब खालामफैसै आंखौ मा मोनबाय ओमफ्राय फैलायबाय नोंसोर सानैया आंजों सिथाबनो ओमफ्राय हारला खालामदोलाय गय जाना बोरैबा मोनलायलायदो आसामनि गय बैयाव
दोनदो दे बेयाव दोनना नायदो हा जानोसै र' दसे 5 minutes जि डिस्टार्ब खा इसोरो आंखौ नारियल का पानी पिएगी हाँ अरे तू क्या पिएगी रे चाय पिएंगे चाय पिएंगे चाय पिएंगी चाय पिएंगी हाँ पिएंगी सच में हाँ मम्मी सच में जूस पिएगा जूस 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 लूंगा हाँ देन्जार दुस्ट साला बर' रायलायबाबो माबा बर' एन्सार होआ बे इंलिस हिन्दीसो एन्सार होयो बेबी गाबबाय आवन सनदो बेबिया आवन आवन समा होनदो समान बेबी गाबदों आवन बेबी गाबदों थांलाय मामि ओइ सना खोनादोंना लांफैलाय नरमी नार्जिनारि हेलो आब' हाय हाय प्रियंका मुसारि हाय आब' हेलो मारै दों आब' प्रियंका मुसारि मोजां मोजां डियार जोबोद मोजां प्रमद नार्जारि हेलो हाय फै दे दान्दिसे रायज्लायनि ना होद आं थानो बायोहाय फिसाजोजों बेयावहाय दिसताब मबाइल ओरै नायलाय नायबाय थायो नों मा खालामदों ओरै नायना मोसानायखौ अमलेटसो नो देलै दे बावबाय थायो दाखालि गेस बियो बेरफुनानैनो गोदान लानांबाय बेलेग स्टिलनिसो लानांबाय माबानि ग्लासनिया जानला मोनला अनलाइन दालाखा ग्लासनि माबाखौ सखाखौ बैयो मा होनोमोनलाय गेस सखाया बियो ग्लासनि लानानै जोंहा फास बेरफुजादों उदैयाव ओरै नांजादों बेहा बाजैया उदैयाव नांग्रोनानै आयै थैसिगौमोन दिनै थैयाबा जालायदों आरो बेयो ओरैजा फ्रास गावस्रानानै बे स्टिलनि गेस सखाया माबादों मा होनो गावस्राजोबनानै नांदों आरो एसे नांदों दै मेगनफोराव नांनाय बाथ' मा जागौमोन ना ओंखायनो जानला मोनला माबाखौहाय गेस सखाफोरखौहाय अनलाइनाव लाना गारबायदां माथो मा गारखोबा साइज नुनायखाय लाबाय जोंहाबो आकाश हेलौ माइ दिनै नुफिनबाय नानिखौ आदसा आदसा दे थेंकिउ Cecilia Bazai like done. Thank you so much. Thank you, dear. Pramod Narzari. Onsuli blog channel on mabila on means what? on gitu nggak ada. Ayah. Laji lai bawa buriri ne bazaya. Hot live punya. Live sudah. Video nunggak. आजिखालि भिडिअ थाबानो लाजिलायबावो भिडिअ'आ मेम'रि हिसाबैसो थायो देनां नों थैबा नोंना फिसौफोरा नायनांगौ दा बिमाफोरा माबा बिमा सोलायलांबाय मा होनोमोनलाय नोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरा ने आं थैबा नायगोन दा आंखौ मानसिफोरा नायगोन ना नाया नायदे देनांहाय आं थैबा गोसोखांदो मानसिनि जिउ ना दानो दं दानो गैया दासो आं रायज्लायदों गाबोनबा मा जागोन नङा होमबा
औ जानोसै थांथ'नोसै आं लोगोफोर दे मालाबा फैफिनगोन बाय बाय